बियो जाबाय राजा स्वर्गियारि बियो आंजों फैफादों माबायदि मोनदों जायगायाव फैनानै राजा रुको जरा सबर करो राजा मोजांनो नांदो मोजां राजा नों मा खुलुमगोन नामा दे खुलुमदो होमबा दे no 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 हे गाइस खुलुमबाय गिबियावनो आंनि गोदान इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय मोनहा गुबुनफोरखौ जेरै सापर्ट खालामदों आंखौबो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै होमबा आं दिनै नोंथांमोनखौ गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय मोनसे तिनि चान्दी मन्दिर होननाय दङ बे मन्दिराव थांनो नागिरदों आंबो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों ना आंबो नायनोसै आरो नोंथांमोनखौबो देखायनोसै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ आराम्भ खालामसै ना गाइस नै बेबायदिनो ओजोंहाय फारसेथिं देखायहरोब्ला बेबायदि नुनो मोनो जायगाफोरा आरो तिनि चान्दी मन्दिराव थांनोब्ला एसे गोजान बेबायदि थाखो थाखो माने सिरिखौ गाखोनानै फैनांगौ आरो ना नै बेलाय बेबायदिनो ओरै सिजिजों गाखो गाखो फैनानै बैलाय आरो तिनि चान्दी मन्दिरा एसे गोजानाव हे गाइस थारैनो जोङो तिनि चान्दी मन्दिराव मोनफैबाय नै बेनो तिनि चान्दी मन्दिरा लोगोफोर मोनाहांबायानो लोगोफोर नंखायनो नाय ओरै बैथिं सोनाबथिंजाय देखायहरोबा मा होनो सरायघाट ब्रिजखौ नुनो मोनो सरायघाट ब्रिजखौ एसे नोंथांमोनखौ आं जुम खालामनानै देखायनो नाजागासिनो बै लाइट जे जोंथि माथि जे नुदों बेनो जाबाय सरायघाट ब्रिज बुरलुंबुथुरनि गेजेराव थानाय सरायघाट ब्रिज आरो ओजोंहाय सानजाथिंजाय नोंथांमोनखौ देखायनो नागिरदों आं सानजाथिंजाय नै बेबायदि नुहुरो एसे नै बियो जाबाय राजा स्वर्गियारि बियो आंजों फैफादों माबायदि मोनदों जायगायाव फैनानै राजा रुको जरा सबर करो मोजांनो नांदो मोजाङानो ना मोजाङानो ओमफ्राय मन्दिराव खुलुमाखै नोङो खुलुमबाय ना दे लोगोफोर सानजाथिंजाय मेन गुवाहाटी सिटिखौ देखायहरोबा बेबायदि नुनो मोनो ना ओमफ्राय बे गणेश मन्दिरनि खाथियावनो मोनसे ओम साईरामनि मन्दिर दङ नोंथांमोनखौ देखायनो नाजादों आं नै बेबायदि आरो ना हेल' राजा नों मा खुलुमगोन नामा दे खुलुमदो होमबा दे no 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 दिनैनि भिडिअआ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय बाय